दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 49थि बोसोरारि जथुम्मा आरो आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया गुवाहाटीनि बाथौफुरि बर' गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजागासिनो दं। नैजिसे, 22 आरो 23 जानुवारि खालि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 49थि बोसोरारि जथुम्मानि दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव धोरोमारि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों जागायो। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि आसिनि कुमार स्वर्गियारि बिथाङा ब्रह्म धोरोमारि गोथार फिरफिलाखौ बिरहोनायनि गेजेरजों मा फोरमायखो खोनासंनि। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय नोंथांमोन साफ्रोमबो मिडियानि बेवहाय दंफैयो गोबां। आङो नोंथांमोननिसिम आंनि हामग्लायनाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावबाय बे फुंबिलि समाव जे दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे लाइमोन आफाद, आइजो आफाद आरो जोंनि प्रसार संसद दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गांखं दालाय आफाद बे गुवाहाटीनि बाथौफुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 49थि बोसोरारि जथुम्मा जागासिनो दङ। दिनै नैथि सान। मैया 21 आरो दिनै 22, गाबोन 23 सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजा माने प्रि गल्डेन जुबिली होननानै जों बुंदों आगु सनाथि फोरबो फालिथाय दा जागासिनो दङ। दिनै फुंनि सेथियावनो जोंहा खोन्दो गैयि जयग होबाय। मुलुग गोजोननि थाखाय खोन्दो गैयि जयग होनाय जाबाय। नैथियाव फिरफिला बिर होबाय। थामथि हाबाफारियाव जाहा गुरुदेव कालीचरण आफानि मुसुखायाव बिबार बावबाय। आरो दा शास्त्र बिसार सेथि खोन्दोनि सान्थौ बिजिरनाय जाहा सोलिगासिनो दङ। जौसाङाव जोबोद गेदेमा धोरोम गुरु, धोरोम मोजां मोनग्रा सारा आसामनिफ्राय जोंनि ब्रह्म भक्त सिबियारि लोगोसे गुबुन गुबुन धोरोमखौ मोजां मोनग्रा गुबुन गुबुन धोरोमारिफोरबो फैदों, बाहागो लाफैदों। दिनै जौसाङाव गेदेमा धोरोमनि बिजिरनो गोरों गोबां सुबुं दंफैयो। जोंनि लेंहरजानाय बायदियै हांख्रायजानाय बायदियै दंफैयो। दा बिथांमोननि बाहागो लानायाव दिनै जोंनि बे जौसाङा सायनासालिया समायफ्लेदों। गोबां भक्त आइमोन आफामोन दंफैयो। दा दिनैनि गेजेराव जोंहा डक्टर रनज पेगु सोलोंथाइ मन्त्रि आसामनि मिनिस्टार एडुकेसन बिथाङाबो फैगोन। जोंनो खबर हरदों, जोंनो मिथिहोहरदों। जोङो आसा खालामदों बिथांनि जोंनि दिनैनि बे नैथि साननि हाबाफारियाव फुंनि गावनि थिखानाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ जों मिजिंथिदों। आरो गाबोन जोंहा गोबां आलासि फैगोन, जेरै गाहाय अर्थात गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन गाबोननि गेवलां मेलाव। लोगोसे जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो बाहागो लाफैगोन। लोगोसेयैनो जोंहा नन्दिता गार्लसा मिनिस्टार अफ आसाम, जोंनि आसामनिनो मन्त्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोनखौ जोंनो खबर हरदों। आरो उर्खावगोरा ब्रह्म सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो पीयूष हाजरिका बिथाङाबो बाहागो लाफैगोनखौ जोंनो रादाय होदोंमोन।
आरोबाव अशोक सिंहाल बिथाङाबो मन्त्रि आसामनिनो बिथाङाबो गोख्रोङै बाहागो लाफैगोनखौ जोंनो खबर हरदों। दा बे हिसाबै जोंनि नैबे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 40 बोसोरारि जथुम्माया जोबोद कालारफुल जागोन होननानै जोङो साननो हायो, बुंनो हायो। आरो नैबे जोंनि जथुम्मानि गेजेरजों जोङो दिनै जोंहा थान्दै जथुम जागोन। बे थान्दै जथुमाव, थान्दै मेलाव जोङो गोबां थांखि लालायगोन। मैया जोङो मोनाबिलि समाव CWC जिरायबाय, अर्थात जोंनि मिरु मावफुं मेल जोङो सावराय मेलाव जोङो 13 जोङो थांखि लानो हादों। जोबोद गोनां थांखि लानो हादों जोंनि बिश्व शान्तिनि थाखाय आरो जोंनि धोरोम आफाद जौगानायनि थाखाय। दा दिनैनि मोनाबिलिनि थान्दै जथुमावबो जोङो जोबोद माने मेहेरगोनां सावरायनायनि गेजेरजों बयनिबो भक्त आइमोन आफामोन धोरोम सिबियारि बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों जोङो गोबां थांखि लानानै जोङो आफाद जौगानायजों लोगोसे धोरोम सिबिनाय बयखौबो शास्त्र माने गियान होनो हानाय आध्यात्मिक गियान जोङो जोंनि माहारिनि गेजेराव, जोंनि रायजो राजानि गेजेराव, मानसि माहारिनि गेजेराव जों सोनो हागोनखौ जों मिजिंथिदों। जोंनि भक्त आइमोन आफामोना प्राय 1600 थान्दै बेहाय रेजिस्ट्रेसन जादों। आरोबाव दिनै जाबावगोन, दिनै फैगोन होननानै गोबाङानो खबर हरदों। फैगासिनो दङ बासजों। सिबियारि बिथांमोनहा दिनैबो रेजिस्ट्रेसन खालामनाय जागोन। दा जों आसा खालामदों गाबोन गेवलां मेलाव जोंहा प्राय 10,000सो जोङो भक्त बेयाव थुबुर जागोन, बाहागो लाफैगोन, जों बेखौ मिजिंथिदों, आसा थिदों।